सारा त्रिपुरा राज्य बेरायै संतनु सिटिजनशिप एमेंडमेंट एक्ट बिरुद्धে যে তত্ত্ব त्रिपुरा राज्य इम्प्लिमेंट खालामनांगौ चाटिनि जे चिनि बो त्रिपुरानि जे बाइक रैली प्रोटेस्ट रैली बहुत रंचिन चेना पटिसर गवर्नमेंट जे जों आबो पटिसर गवर्नमेंट बिचन्द्र राजापुर आबुदिन या लारमिला हानाय लारमिलानि कालापारा दुर्गाराय उया समनवके साबाथौ खौरदारा जों साबलाया जों पलिक्रस बाया काथाया बाया देबिपुर आबो देबिपुर हाते जो काला Bokaka, aber logong som. Aber den kaya, jo, look who, plus last stop ke, tu gumawa jo, bacini, tini bike rally, ara stop kena. Tini bike 7 days chole tong, sapta kaisa hati barsan ka, ka angka khalayo sini je, oje bike rally ni momentum. सारा त्रिपुरा हिंपानो लोकल नि बरफनि जतो जाय खाइजा दंसरो जों लिडारशिप खालामनाय बेलायके रेसपन्स गाहाम एके अजे रेसपन्स अब सिनि दफारो आबन बिसिंतै जों आबन नगै मानो जे सिनि दफारो खानसांनानै मुसुक जाखा राजनीति बाय थंजा गैया फिया बा राजनीतिनो बिसिंतै सिनि दफाने हाम खलाय तो बुनानि बागै जों पहिला खानसांना नांगौ आज बुबाग्रने बारता आबनो बरफ गाहाम केनो एक्सेप्ट खायका आबन जों बिनि साबदा एसे नगै मानो हामबाय